tamoni bagi na gathering man khasini जों गेदारिं माइखाय कारण कायसा नमहाय सिनि अरो जे काचरा तिलियामुरा नि बा अन्नन जागा तिलियामुरा जे जागा दं माने कोना कोनि जत काचरा तुबुय साइड पाइट खिगलायो बरको थैतुबुय खिगलाय क्या फपका मुसुकु थैतुबुय खिगलाय फपका चारो दिगने काचरा सिनो जागा मां सिनो काचरा सिनि दैसाव थांगो तुकुमा जागा थांगो तुइ नोंमा जागा सिनि थाबुं सिनि ओ काचरा 100 बोसोर तनिफोनो प्लास्टिक जीवने गेलेया ओंखाय तामसा आंनि कखाय जे टाउन सहरनि काचरा टाउन सहरनि खिबिदि हे तामनि ग्रामे गंज तुमना बा टाउन सहरनि माननो हामियानो ग्रामे गंजनि बरखाय थैनाय टाउन सहरका उज्जलंनाय हायसिबले कक हे मंत्री ताम कक सा जे स्वास्थ्य भारत आबो हायदो स्वास्थ्य भारत हे स्वास्थ्य भारत आबो हायदो जे डेभलपमेन्ट खानि ताम जागानो टाउन सहरसिम डेभलपमेन्ट खायनाय ग्रामे गंजनो खाय ताम खायनाय दा ग्रामे गंजनो खाय तेबो हाय खायजिनायता उना सबचिनायता दादा नरने माने सानमु हंगाय अ जागाव जे शहरनि काचरा सबै माने खिबिरि माने पुरा पुरि बन्द खालाय ए चिनि डिमान्ड कुनु या जों कुनु राजनीतिक बेदेक बायबो जों थंमानि गरै चिनि मक ग्रामबासि 600 हजार हजार बरक फाइजाक 4-5टा कामिनि जों खालि नायो काचरा जाते चिनि पाराव ता खिबि पाइथय आबो हायनो चिनि ओइमुं बा सानमुं अबनो तैनो जों तिनि ग्यादारिं गो जागा म थाइनिबो मुंसिन म गोविंद सदर पारा एरिया होता सातमाल एरिया ने हिंजागो म एडीसी विलेज बाबा खबजागो एडीसी विलेज खबजागो म गोविंद सदर मानिक देबरमा एडीसी विलेज तेलियामुरा तेलियामुरा आरडी ब्लॉक